फर्स्ट ऑफ ऑल माय नेम इज़ यशोदा छेत्री और मैंने स्कोर किया है 86.4%. या स्ट्रीम इज़ आर्ट्स from section B. Letter I have got in 5 subjects. अच्छा मार्क. मैं तो फर्स्ट ऑफ ऑल थैंक यू कहना चाहती हूँ टीचर्स, सिस्टर्स एंड स्पेशली माय पेरेंट्स, क्योंकि उन लोग के सपोर्ट के वजह से ही मैं आज इधर इस स्टेज पे हूँ, मैं इतना ला पाई. एंड आई वुड लाइक टू थैंक देम अ लॉट बिकॉज एवरीथिंग इज़ पॉसिबल विद द गाइडिंग सपोर्ट. इसी की वजह से. नाम क्या है? मेरा नाम यशोदा छेत्री. और गाँव? मैं बाताबारी गांव से बिलोंग करती हूँ. थैंक यू. एम, माय एम, अभी हम लोग ग्रेजुएशन करने वाले हैं, राइट. एवरीथिंग इज़ पॉसिबल व्हेन वी स्टडी हार्ड फॉर हायर एजुकेशन. सो अभी आई थिंक एम बता नहीं सकते, इट्स सीक्रेट. सो आई वुड लाइक टू से मैं और हायर स्टडीज़ करने वाली हूँ, फिर बाद में पता चलेगा. थैंक यू. आं मोजाङैनो उथ्रिसारनो हादों. आं 81.8% लानानै आङो उथ्रिसारनो हादों. मा स्ट्रिम? आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय. लेटारा मोनथाम, एमआइल, एडभान्स बड' ओमफ्राय पलिटिकेल साइन्स. मा कलेजनिफ्राय उथ्रिसार? सेन्ट एन्ड सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय आं उथ्रिसारदों. ओरैनो माबादि बे कलेजनिफ्राय सोलोंथाइ लानाय? बे कलेजनिफ्राय सोलोंथाइ लानाया जोबोरैनो मोजां. द टिचार्सफ्रा बिराद काइन्डलि, हाम्बल, बिराद मोजाङै शिक्षाफोरखौ होयो. आं बिराद मोजां मोनदों बेवहाय एडमिसन लानानै. ओमफ्राय एक्सपिरियेन्सफ्रा जोबोद मोजाङै आरो. माबादि पार्सेन्टेज लानो हाखो? फरायनायाव खस्थ'आ थायो. आं फिजिकेलि स्ट्रं नङामोन जेब्ला एग्जामनि प्रिपेरेसन खालामदोंमोन, होमबा बे टाइमाव आं फिजिकेलि स्ट्रं नङामोन आरो. ओमफ्राय बिनि उनाव आङो बिदिनो नाजाथाबबाय. बिनिफ्राय आङो बे समसिम आङो मोजाङैनो उथ्रिसार जानानै फैबाय आरो. साक्सेसफुल जानायाव सोरनो क्रेडिट होनो सानो? आं आंनि पेरेन्टस, टिचार्सखौ आङो बुंनो सानो. बिकज बिसोरो जोबोद खस्थ' खालामदों आंनि थाखाय. आरो टिचार्सफ्राबो हाजासे सापर्ट खालामदों जोबजासे. आरो आंनि पेरेन्टसाबो जोबोद खस्थ' खालामदों आरो आंखौ बे समसिम बिसोर उन्दैनिफ्राय लानानै आंखौ फेदेरबोबाय, फोलावबोबाय आरो बेबायदि मोजांथार इनस्टिटिउसनाव सोफैबाय. बिनि थाखाय आं बिसोरखौ हाजासे हामबाय होनो. नेक्स्ट स्टेपआ मा? नेक्स्ट स्टेपआ आं दायो बेचेलर खालामनो सानदों. मायाव? दाथ' आं एप्लाइ खालामदों, ओमफ्राय सेलेक्ट जाबा मिथिसिगोन. मा गामि? आं जरनागुरि गामिनि पस्ट अफिस बिसमुरि. मा मुं? थुनुजारानि बसुमतारी. सिगां जे फोसावजादों? आंना कमार्सनिमोन. आं बेहाय सेकेन्ड रेंकआव फैदों विथ 84.8% मोनदों आं बाहाय. ओमफ्राय 3 साबजेक्ट्सआव आङो हायेस्ट मोनदों, ओमफ्राय मोनब्रै साबजेक्टआव लेटार मोनदों. फरायनानै बेबायदि मोजां रिजाल्ट लाबोदों? बिदिनो बांद्रायबो ओरैनो कन्टिनिउस फरायनायबो जायाखैना आंना. ओरैनो एसे फिउ मान्थस एग्जाम खाथियाव बाहाय ओरैनो आं फिउ देज बिदिनो थानानै बांद्राय जानाय लोंनायखौबो एसे स्किप खालामनाय जादों. ओमफ्राय बिदिनो टिचार्सफोरनि हेल्पजों, पेरेन्टसफोरनि सापर्ट, ओमफ्राय बिदिनो भिडिअस नायनानै इउटुबाव, नङाबा बिदिनो टाइम टु टाइम गावबागाव बुकजों प्रेक्टिस खालामनानै हादों. मा जाहैनो सानो फिउचाराव? आङो दा बिकम डिग्रि लानानै बेजों बिजनेस मेजर खालामनानै हायोबा एन्टारप्रेनियरशिपआव थांनो नागिरनो हादों. एसेबां मोजां रिजाल्ट लाबोनो हादों, सोरनो क्रेडिट होनो सानो? First of all, I like to thank my college and my parents. Of course, they were the first who supported me, and my father especially. He used to drop me at school every single day. So the greatest thanks also to my mother. She always cooked for me, and I never had to worry about it. Thank you so much. College atmosphere आलाय मोजां. Like teachers are, best part is teachers are friendly. Every help नों नांगौ teachers फ्रा help खालामो. ओमफ्राय like
they are available every time. Whenever you want to ring them up, you can text them. ओमफ्राय क्लासावबो जा फ्रेन्डलि गोजा ओमफ्राय टिचार्सफ्राबो मोजाङै रायलायो मोजाङै बुजायजोबो. This is the best part of this college. ओमफ्राय इभेन फोरोंनायफ्राबो स्ट्रिक्टलियानो जायो रेगुलार क्लासेस. मा मुं? चरिता नार्जारि. बबेनिफ्राय? आं नैबे बर' बाथारमारि डन बस्क' स्कुल खाथियाव थायो. ओमफ्राय मामिनि गामिया जाबाय गसाइगाव थिंजायनि बे भावरागुरि सातबिल. ओमफ्राय बाबानि गामिया बाथाबारि सिम्बोरगाव जाबाय. दिनै बरायबाय माबादि मोनदों? दिनै फार्स्ट एक्सपिरियेन्स मोनबाय. आं CBSE बोर्डनिमोन ओमफ्राय दा सेबायाव फार्स्ट फैनानै फेलिसिटेसन मोनफैदों बेखौ मोजां मोनदों. सेबा आरो CBSE माबादि डिफारेन्स? डिफारेन्स आं बाहाय नटिस खालामदों कि सेबा is most basically on textbooks. Like you have to memorize mostly part of it. Like textbookनि same language जों बुजिनानै by heart खालामनानै लिरनाय जायो. ओमफ्राय but CBSE ना concept wise. नों जे फरायनानै कनसेप्टआव बुजिदों बेखौ गावबागाव बानायनानै लिरनो हायो. बाट सेबाना मस्टलि गावबागाव जों लिराबालायनो टेक्सटबुकनि वर्ड्सबो इउज खालामनांगौ किवर्ड्स बांसिन बिदि डिफारेन्स मोनदों आं. CBSE निफ्राय हार्डथ' आं I think it's more easier than CBSE सेबा लाइक CBSE आव ब्रडार बांसिन कनसेप्ट थानाय बायदि इभेन द' सिलेबास एसे खमसिन जागोन. बाट CBSE ना एटलिस्ट कनसेप्ट वाइज बांसिन माइन्डजों जायो. नों कनसेप्टखौ बुजिनानै नों लिरनांगौ बांसिन माबा जायो गावबागावजों. बाट सेबाना नों कनसेप्टखौ बुजिनांगौ बाट नों मस्टलि बाय हार्ट खालामनानै लिरजायो. For my juniors who are in 12 right now, I hope you work hard. Unlike me, I work hard like few months before the exam, but I hope you guys do it from the day one. I hope you do well and hope you succeed well. And please study regularly, unlike me, or else I would get done well better. Thank you so much. गुबुन गुबुन मिडियानिफ्राय नुजाफैनाय बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय. दिनै जोङो फेलिसिटेट प्रग्राम बानायदों. बे हाबाफारियाव नुजाबोनाय फरायसाफोरखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों. बेनिफ्राय देग्लायनि हायार सेकेन्डारि रिजाल्टआ जोबोद मोजाङानो जादों. जेरैबायदि मिजिंथिदोंमोन बेबायदिनो फिथाइखौ मोनदों. बेनिफ्राय जोंनियाव मोननै स्ट्रिम दंमोन, कमार्स आरो आर्ट्स दंमोन. बेनिफ्राय देग्लाय साइन्सखौबो इन्ट्रडिउस खालामबाय आरो स्टार्ट खालामबाय. बेनिफ्राय माबायावहाय आर्ट्सआव गासै 89 स्टुडेन्टआ 89 स्टुडेन्टआ माबा होदोंमोन, आनजादाव जिरायदोंमोन. बेनिफ्राय 50 स्टुडेन्टआ फार्स्ट डिभिजन आरो 32 स्टुडेन्टआ सेकेन्ड डिभिजन ओमफ्राय 3 थार्ड डिभिजन जादों आरो. बेनिफ्राय कमार्सआव 100% फरायसाफ्राबो उथ्रिसार जानो हादों. माबायावहाय स्टार मार्क्सआ 6 जन, बेनिफ्राय डिस्टिंक्सन लाखिनाय दङ 10 जन. बेफोरखौ नुनानै बेफोरबायदि फिथाइखौ नुनानै जोङो जोबोद गोग्गानाय मोनदों. जोंनिनो गोजोनथाव मोनसे फिथाइ लाबोनानै होफैदों. बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो फरायसाफोरनिसिमबो गोजोननाय बावो आरो बिसोरनि मोजां फिथाइखौ नुनानै जोंनि कलेजनिनो गासै मेनेजमेन्ट आरो प्रिन्सिपाल आरो गासै फोरोंगिरिफोराबो जोबोद गोजोननाय मोनदों. बेयो जोंनि मोनसे गोग्गाथाव बाथ्रा. बेनिफ्राय जोङो फरायसाफोरखौहाय इयुननि थाखाय हामलायनाय जासिनायजों लोगोसे बिसोरनि जाफुंसारनायखौ जों मिजिंथियो. आर्ट्सआवहाय जोंना 88%मोन. बियो बिदि पार्सेन्ट लाखिनो हादों. ओमफ्राय कमार्सआवहाय जोङो बांसिनानो फरायनायखौहाय जों बांसिन गोसो होनाय जायो, नोजोर लाखिनाय जायो फरायनायनि सायाव. जोंनाहाय क्लासआ बिराद मोजां जायो. गासिबो खालि हाई सेकेन्डारिल' नङा, कलेजआबो जोंनियावहाय दङ नालाय जों बांसिनानो फरायनाय आरो गासिबो ओरैबायदि जायो जोंनि स्टुडेन्टफ्रा गासिबो गोरों थाखोनियाल' सफैया, एसे विक बेकग्राउन्डनियाबो फैयो. दा बिसोरखौबो नोजोर लाखिनानै जोङो साफा आसि थुयै फोरोंनाय जायो. बेजों लोगोसे जोङो कारिकुलाम एक्टिभिटिसफोरखौबो लाफायो. बेजों लोगोसे जोंना बिदिनो गुबुन माबाफ्राव हाबाफारियाव बाहागो लायो, जेरै जों सेमिनारावहाय, बेनिफ्राय वार्कशपफोराव, बेनिफ्राय गेलेनाय मोसानाय बेफोरबो दंफाजोबो आरो. दा बेबायदिनो जों नोजोर लाखिनानै स्टुडेन्टफोरखौहाय एग्जामनि थाखायबो थियारि खालामो आरो.
थांनाय बोसोरनि स्टुडेन्टफ्रा एसे साबसिनखामोन हा नोजोर होनो थाङोब्ला देग्लायनि स्टुडेन्टफ्रा एसे माने मेजरिटियानो विकमोन हा बेखौ नोजोर लाखिनानै जोङो सिगांनिखौहाय जों साबसिन होनो हागोन खिन्थु देग्लायनियाबो जों मिजिं थिदोंमोन मोजां जागोन होननानै खिन्थु बेनिफ्राय साबसिन मिजिंखौहाय जाफुंहोनो हादों आरो साबसिन फिथाइखौ होनो हादों मानो होनोब्ला माखासेफ्रा ओरैबायदि विकमोन जों माने बिराद आसा खममोन आरो बिसोर फार्स्ट जागोन ना जाया खिन्थु बिसोर सेकेन्ड डिभिजन लाखिनानै होनो हादों जायफ्रा विकमोन आरो माखासेयाथ' मोजांखाथार बिसोरो स्टारबो लाखिनो हादों ओंखायनो गोजोननाय बाथ्रा आरो बेफोरो मोनसे